हेलौ गाइस नै जों राबाफारायाव थाइगिर लांफैदों मा होनो बेखौ खोनागोन नै थाम्फैखौ मा होनोमोनलाय ससा थाम्फैखौ ससा होनो आरो थाइगिरखौ होनो फुफुथै थाइगिरखौ फुफुथै होनो नै थाइगिरा बे बायनानै लांफैग्राया बे मैथाखौ होनो खोरचाक गाखोदों हनै दे मैथाखौ खोरचाक होनो खिन्था आरो मैथाखौ खोरसा होनो खोरसा खोरचाक खोरसा फाथोआलाय फाथोखा माइआबो माइखा आयंखौ होनो ओतै खरा होनबा आयंखौ ओतै होनो गाखोनानै दं नालाय हनै बेखौ होनदों आरो आयं हिन्जावखौ होनो आखाइ आखाइ आयं हौवाखौ होनो ओतै आमाइखौ होनो आमाइयानो आरो आनैखौ होनो मोनि आबैखौ होनो औवै आबौखौ होनो उथु गामिया मा गामि जोंना गामिया लाहानपुर लाहानपुरानो होनो ओमफ्राय सिखौबो देखायहैनोसै सिखौ मा होनो बेखौ सोंहैनोसैलाय गासिबो बागानाबो गिदिरथारलै नै गय बागान दं नोगोरनो नों सि दानायखौ देखायनोसै नों सि दानायखौ देखायनोसै नै सि दाग्राया सिखौ मा होनो सिखौ खिथाद' सिया सख' दानानै फानो नामा फानोना फाना खिथादोब्रा फानो जाबायलै लाइक हर शेयार हर कमेन्टस हर लोगोफोर